जाखावला जोबखो ना माखो नै रस्टा देना अल्पा हेल' लोगोफोर दिनैनि ब्लगाव बयखौबो बरायलायबाय दिनै जोङो मा खालामनो मा मानो मोनलाबायगासिनो दं ओंखायनो नै नारेंसो लागोनानै जानो सानबाय जों नारेंसो फ्रा लामायावनो जागोन दिनै नारेंआबो थाइनैल' ओमफ्राय थाइनैया बोरै एथ' बुरजा मानसि जाजानांगौ मोनदेरबावबा मोजां जागौमोन ना नायदो नायलांदो माबायदि हौवाफ्रा खि नारें जायोलै गोखै गोखै गारिखौनो खमायनानै दोनथ'नानै फैनानै नों न'आव बास मोनाथ' नों हाजो हाजो अबे खना खना मोना थाङा खालि नोंना बेनिफ्रायनो बे दैबानानि माबानि सिक्किमाव माला थांनो होनदों अबल मथा मथि दाथ' गोजां बोथोर फैबायना मार्च एप्रिल बिदि औ मार्च एप्रिल नङा जानुवारि फेब्रुवारि हय एसे फुरा थान्दा जायोना रासिन फेब्रुवारियावनो थांनांगौ दाथ' सिजन गैला बुंनोबा दाथ' अफ सिजनसो बरफल' जासिगोन दा बेरायनायाव थांहांबासो फेब्रुवारि मोनसेल' बानायदों बेहाय बरफाव मालायनो बहा थांनो बाजाराव मालायनो बाजाराव एसे बेरायलायना नोंनाबोथ' ब्लग दंलै माबा चेनेल दं बेनाबो दा डेट जाबाय हगारला हगारगोन र' एसे टाइम दंबावो दे बै साइकेलाव लाबानो जायो औ दे दाउ जाहैनो नागिरदोंलै नै ओइ गुबुन गाबोन मानसि फैफिनलाय एक्सन बानायनोसै जोंना गामिया बेनो लोगोफोर नै गामिनि दखान बेनो स्ट'रिया बिदि जागोन मिथिबाय स्ट'रिया बिदि जागोन मानि स्ट'रि माने सिख्लाखौ लामायाव एदावगोन आरो ना दाना लांगोन उठायनानै गारिजों थांगोन दाना उबुला नुगोन लामायाव स्कुटिजों होसो लांबाय उबुला औ रेडबिसो हाग्रायावसो थारमाने एक्सननि जायगायावसो लांगोन नालाय नों दुलाबगोन बालनि द्र'ना सोरनिबा ओरैनो बाहायथावथाव हाग्रायाव थांसैनांगौ सोरनि हाग्रा एहायसो खालामखागोन दा थाव गोथांबो लाबोबाय मैया मोनदों थाव होखायोना मा होनदोंमोन आंखौ आंथ' मोनखादों 10 थाखानि मोनदों आं 10 थाखानि फेनानै गावहा आङो आरोबो लाला होनबाय आंनि अंख'आ जायो आं माला मैया लोंखोथाय गावहा दाखालि माबायाव दावसुराव गावहा दे मोजां दे आखाइ सुनानै लाया आंना अंख'आ थिग जायोलै आं अंख' खालामासो नङाबा आंना सप्तायाव खनब्रै जाखायो जोंनिसो ना नामा जोंनि ना गोदै बायदिसिना गोथाव जायो माबा गोथाव माबा मोननायासो मोजां माबायावहाय माइ मोननाय समावहाय बिराद बिदै हानाय टाइमाव बिराद गोथाव जायो गोदै गोथाव बे बिगुरखौ ओरै हाफ्रामना सिखाजों नङाबा गोखा जायो बैयो ओरैजों हाब मोनाया माया बोरै थांनांगौ मेला सोर लादों बिराद गिदिर जादों थाङो नामा दाहाय थांगोन ब्लग बानायखो ना बानायखो दलद ब्लग बानायनाया जोंनि गामिखौ एसे देखायनां दाउ रुगासिनो दं जोंना नैबावहाय बरा थरा गासिबो मोनजोबो सेस मा जानो गोसो मालाबा जों लागोजों फैयोबा नैबाव जालांनो हागोन दे थाब लागाय दे मा लोंदोंमोन बियार ना लोंदोंमोन आं गोरान लोंदोंमोन ओमफ्राय नै आब' गोथैया दाखालि नाय गोथैया नालाय दाना फिसाया बुंग्रा दाउ रुनाया बिनो जाबाय जानाय लोंनायाव बे सासे आलुआ जानाय लोंनायावसो दंहैयोमोन
दिनैसो बबेनिफ्राय खावब्ला सफैगोन नै लोगो दलद थालायाव नुबाय ब्लग लाबा सोल नङाबा बेसेबां फाथ्राना Hai, so long time. बे जाखैलाय मानसिया बेंगल जाखै नामा आफ्रिकानि दिनै सफैदों जयगावनिफ्रायनो मानसिया जयगावनिसो बेंगलनि बर'नि भाषाखौ एसेबो बुजियालै बुजिनो हाया जाजेनहांबाय नै हिनजावफोर बायदि जाखायो हिनजावफ्रासो बिराद ज्रोम नारें जुमब्रानो मानो ओमफ्राय जोंहा नै हिनजावफोर बायदि होयो जानाया गोनांलायालै बेना निजम्स हिनजाव लादोरा खोनाबाय सिरिलायाव हिनजाव लानो थिनबा हिनजाव लाजायो हाब नोंनाव थाहैनांगौलै सिगां थांबा बेनाव थांगोनब्रा सिकिम दाना हाबा जाबा बे साखौ गोबा लेब औ नङाबा नैबे गोखा जाजोबो सेस एथ' गोबाव देरबाय थानानै जार लोंखाया माबा लानोसै हाब फैयो दा आग्लायोसो मा लाल फुरा नै सुरु जाजेनबाय माहा फैनाय ना जेबो लायबावा गावहाबो फैनाय बियो फिस्लाया जायो लोङा लायवा नुबाय नोंसिनि अननायाव दौबालाय आंबो लागोन मोनसे लाथायबानो जायो नङा मोनसे अननायखौ मालाबाबो माबानो नाङालै नेवसिनाङा अननाय होनाय नोंसोर मानो बिदि आयौ आं फेया खदैसो गबाय नै खदैसो फेनायखौ नुला आं आंखौ खदैसो गबाय माबा जाबाय बरा जाबाय होदो दे फुरा जासिनसै संख्रि जाना नङा जानो लुबैखानाय साम'खौ निमक साम'नो मारै संख्रि साख्रिया जोंसोब्रा आं बनायखौ मा लानानै थांखो ए बानलु आसार दंमोनलै हनै थाइनैनि बानलु हिट जाबायलै जाखावला जोबखो ना माखो नै इसोर हमनो रस्टा देना अल्पा मोदोमोना माबा गुरियाना बुरिया मास गोथावब्रा आयु आयु खदै दागौ दे रावबो आयु कासिनो दं कासिनो आलदालै गोथावानो न'आ कासिनो गेम गेलेग्रा जुवा गेलेग्रा जयग'आवनो बिदिखौ मोनजायोना मोनजाया मोनजाया दिनै फैरोमना मोनजाफैबाय नोंसिनि अननायाव बोर होगोन आं बर' गोग्लैयो नामा थाब थाब हिनजाव मोनदों होननानै बोर होगोन आं जागोन दे नोंसोर माखौ बे नेपालनि जौखौ नोगोद लोगो खोमा माबा मा होनो ना मोना गोदान माबा गोजा बेसांलाय होजों दाल' सल' थाब जाबाय बिजारा टेक्सआ खम ना हाजोना फै हाजो टेक्सआ खम जायो थाव गोथां मोजांथ' आं दिनैसो मोनजाबाय थाव गोथां होनाया नों लगायखांबाय खिन्थु थाव गोथां होआखैमोन ना दरा राखौ मोदोमोना मोदोमोथ' जाखांबाय बिराद बरिया बारा होनो नाङाब्रा थाव गोथांखौ हा हा नारें जाखांनानै नै बास स्टेन्डआवहाय बरासो जालाबायनो फैलायबाय बरा ओरैहाय मा मोनजायो मलायखा नोंनि दखानाव मलायखा ओइ दाबो अबायबा रुनानैसो सुइस गेट आरामसे लानोसै नामा हाबायाव थांबा माबा
बाखिबो दं एसे दुइ हाजारसो बेनियावबो बेनिबो मेकआप खालामनांगौ एसे दं 3 हाजार दं न'आव हरनो निसान दा गोजाव इदिया नोंसोर संनो हाया हरनो हाया जोंनावहाय मेलायाव थांनो नाखा लोगोफोर जाय जाय जोंनि कुसुगाव बास स्टेन्डखौ नुवाखै दिनै नायदो नै बेनो मालाबा आन्दायलाफैनो हागौ सोरबा नुयै मिन्थियैया नैबेजों कुसुगाव बाजार थांबाय बराया दे जाजेन दं बाथोन मा जोंहा बेदर जाफैलायबाय फुरा दिनै बेदर जानोसै बहायनो कुसुगावआवनो नै आराम जाफैनो हागोन नै ब्लग नाम चेनेल डिटु नार्जारी ब्लग हा लोगोफोर नै जोंना बाव फुरा नैबे नेपालि बुस्थु थांग्राजोंहाय रेस्टुरेन्ट दं मोनसे सोरबा कुसुगावआव फैयोबा मालाबा जाफैयो बेवहाय दा नुखाबाय नोंसोरबो ओमफ्राय दिनै नै आंजों लोगोसे उबुलबो दं ओमफ्राय जोङो भिडिअखौहाय बावनो मोनाबायबो ओंखायनो बावहायनो फोजोबनोसै ना मा होनो लोगोफोर ओमफ्राय मोनसे खोथा खावलायनि लोगोफोर डिटु नार्जारी ब्लग अननानै बयबो चेनेलखौहाय साबस्क्राइब खालामना होदो दा बेबायदिनो नोंथांमोना गोदान गोदान भिडिअ नुबाय थागोन माने चेनेला गोदान नालाय ओंखायनो बयखौबो साबस्क्राइब खालामनो थाखाय खावलायबाय अननानै प्लिज गावजों गाव नङा होमबा अनज्लायदो बर'जों बर' दा बेनो थाबैनो 1K खालामनानै हो लोगोफोर माने बिराद गोजान गोजान जायगायाव बेरायनाय जोंनि ब्लग भिडिअ नुगोन नोंथांमोना औ नायदो उनावहाय नुलांबाय थागोन लासै लासैनो नोंथांमोना गासिबो सापर्ट खालाम अराय सम बाय बाय भिडिअखौ बेयावनो फोजोबनाय थाबाय दिनैहाय